जों तिनि अरो प्रेस मिट मा खलाइमानि हुनके नरक जतनो साइमानो ताबु बसंनो खाक नाय कलकाता दिल्ली गुजरात अबहाय स्टेट रग मंगोलियान बसं रगनो कोरोना भाइरास इबा चाइनानि बसं भाइरास तुबुनाय हिनै हाति रग लाजिमा सिंसा खलायो नकनि अंखरुइ थांदि हिनुइ नकनि बुबागरा बाय साजागु अबुनि बागुइ चुंहाय मंगोलियान बरगक इंडियान हाव तंनानि बागुइ तंग केसेपखा अमहाय हामिया पातिमुंनो तुयुइ चुं आइएमपिसिनि बुखाक्तै साजावो ते अमनो मुथाकनानि बागुइ इंडियान गभर्नमेन्टनो साजावो ते मंगोलियान बरगनो तासिमा सिंसा खलायनाय रगनि एगेन्स्ट कुराक केरेंतै यातुरि सेनानि बागुइ इंडियान गभर्नमेन्टनो कयो ते अबसिमिया जे हास्ते रग मंगोलियान बसं रगनो भाइरास हिनुइ लाजिमा सिंसा खलायखा अरनि अथॉरिटी रगनो कयजावो बसं खाकनाय रगनो मुथाकनानि बागुइ बसं रुगुइ खाकनाय रग भारत हाकतरनि एनिमी एगेन्स्ट जतनो बुचा नानि नांनाय चुं मंगोलियान ब इंडियान सिटीजन इंडियान हाव कामखे तंगनि बागुइ चीनी राइट तंगु अबहाय बसं खाक जागुइ मंगोलियान बसं रगनो लासि मासिंसा खलाय रुजागुइ तंखे चुं हायनो आसुगुइ नासिगुइ तंगुला तंगनो मुथागिया खुनके तेबो कतर चुबा अंखरनाय बसं रग तुइ खाकमानो मुथाकनानि बागुइ जत नटिसनि मंगोलियान ब्रादार ते सिस्टार रगनो कयजावो चुं जतनो थानचा अंगनान ते चुं मंगोलियान बरगनि एगेन्स्ट सामुं हामिया खलायनाय रगनो मुथाकनानि बागुइ अबनो कारुइब हाकतरनि जत लुकुरगनो कयना मुचुंगु बसंनो तुयुइ खाकनाय बरग हामियारग मुथाकना बागुइ बुचकांग फाइनानि बागुइ जतनो कगोगु हामबाय जतनो।